होखांजोब्बाय आरो नै आंनिखौनो लांखाबाय ओमफ्राय बिदि खेबबा मोजां नुयो आयो नायलाय नोगोद मोसाबाय नुखाय मोजां नुदों खेबा नायलाय सिथार जाखाबायना So hello guys, welcome back to my channel and my new video. So guys, दिनै सरस्वतीनि दिन आरोना मा मिनिगासिनो दिफायाव नै माने ओमफ्राय आं एकदम न'आव होखांजोबखाबाय ओमफ्राय दायोहाय जोङो जोंनि स्कुलाव थांनो नागिरदोंमोन आरो माने गोदोनि स्कुलावहाय आं जेराव फरायदोंमोन ओमफ्राय दायोहाय टाइमानो जाग्रा जालाथाय मिथिला ओमफ्राय दायोहाय गामियावहाय थांगोन आरो दा ओमफ्राय दासो जाहांदों ओमफ्राय टाइमा खयथा जाखो 12ता 12ता जालायदोंमोन दासो नै मेदामजि बेयाव थाङाखै नै स्कुलाव ओमफ्राय दायो नायलांबाय थादो गाइस दिनैनि भिडिअखौ ओमफ्रायो मा होनोमोनलाय न'आवबो दंफैयो आरो बाजैमोन फुजा होफैदों जोंनियावहाय ओमफ्रायो थांसिगोन बिसोरो सालायनानै ग्रिल होनो नागिरबाय नै सिखाव बारिखाय दावराव दावसिखाय ओरै होजोबगोन नै बिदि दोनसै नामा मारियालासै होखांजोब्बाय आरो नै जेवारियानो गोमोरजोबलायबाय जोंना फुङावनो दा नै 12ता जालायबाय दायो थांसै जोंहा सरस्वती फुजायाव मा होनोमोनलाय मनाखौ दख'ना गुफुर गाननो थिनदोंमोन आं गानासै ओमफ्राय दायो थांसै जोंहा सानैजों ओमफ्राय जोङो बिसमुराव थांनो नागिरदोंमोन आरो ना ओमफ्राय दाबो फन हरफिनासै लोगोफ्रानो नायलांदो थांसै दायो ओमफ्राय मालायनि मा होनोमोनलाय मालायनि बारिजोंसो माने जोंनिथिं लामा बानायनो नागिरदों नालाय ओमफ्रायो गुफुंला गुफुंलि गोदोनि दैखर बेयो नोगोर गोबाव जाबाय दाउ बेदर मोनजादों होनदों नामा नोंसिना ओमफ्राय दरसे दरसेल' होखांजोब्बाय हनै खोनाया सोर खिथाया बिमा खिथादों दाबो बैग्रिया थाइसे हरलाय नै थोरसि सुग्राया जोंना जाहांबायानो खेसारि माबाखौलाय मोना जोंना मार्बला दासो लोगो मोनदों मार्बलखौ बेलेग फुंसिनबायथ' नोङो फट' खेबजानोसो लोगो जादोंमोन नामा भिडिअसो खालामलाबायबाय डाइरेक्ट गालथाव ओंखारजोबनायखौ नुवाखै माबायदि ना आंनाबो ओंखारगोन होनदों सिगांनि फट' फिसाखौ नायबा आयै माला बिदि हामसिनगोन आंलाय सानलायलायो हामालै बिदि हामना मोजांसो नायसिखौ हामा जायो नामा बेनोसो रावबो नारनो हानाय नङा सावथालफ्रा सावथाला जोबलाय नांगौल'सो जोंना नोंथाङा दा ओंखाम जाखांनानै माबायदि मोनदों हा मोजां मोनदों गोथाव नंगौना नङा आयु ओमफ्राय नों बेसे बुरजा जाया बानलु जादोंना जायाखै मानो लेखा बावदों ना बावाखै न'आव बावदों ना बावाखै बावसो बावदों गांनै गांनै जाखांबाय लाङाखै दे आंनिखौनो लांखाबाय मना लांदोंमोन मा होनदों आसारा गैला होनदां गैला अ जायफाराफारि जोबसो आयै खिस्रिखौनो कालारखौनो नुवा माथो लागाय खोमसियावसो थाफैयो नै ओइ नों जाया उन्दै नों जाया नोङो लाबोदो नै ओंखामबो गैया एलाय आंना नै जाखुमानायसो आसार गैला नानानिमोन ओमफ्राय बिदि खेबबा मोजां नुयो बायदि गोलावबा कालार नुवा एसे लाव लावखौ लाबानो जायोमोन खिस्रिया आयो नायलाय नोगोद मोसाबाय आयो आथिं आयु ओरैल' बावदों
Ayo. Ayo deh juga, putar baik. Ayo juga lain nih. Kurang muncul ini bagiannya guys, jumpai. Apa? Biki. दिनै जोंनि बे शुभ दिन होननाय खामानियाबो जोबनानै थांनायलाय जोबनाय थांनायनि उनाव जोङो जायै लोङै लोंखांजोब्बाय जाखांजोब्बाय दिनैनि बे हाबाफारिजों लोब्बा लाखिनानै जोङो मोनसे रावनिबो हाबाबो मोनजाया नालाय ना ग्रुप डेन्स मोसानानै गरम मोनजोब्बाय So guys, dayo ang no fairy na oमफ्राय dayoहाय न'आवहाय फुजा बावनोसै आरो मोनानि ओमफ्राय दिनैनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय thank you so much. Next video have links. Bye bye.